बात रहा तोहनी के এখন शरम नहीं लागो थे निकी जे आदिवासी गिला के गाना बजना में तोहनी नाचो था हमनी के आदिवासी रीति रिवाज जोंटा हमनी डांस करे जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरदों आरो लोगोसेयैनो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों अनजाग्रा नायगिरिफोर क्रिसमासनि जि गोजोननाय दासिमबो जोंनि गोसोनिफ्राय गोजान जायाखै गोबां जायगाफ्राव दासिमबो खुलुमनाय सिबिनाय खालामगासिनो दङ गोबां जायगाफ्राव दासिमबो नखर नखर रंजागासिनो दङ आरो नखर नखर आरज खालामदों आरो बै जिसु ख्रिस्टखौ बाख्नायगासिनो दङ 24 डिसेम्बरा सफैनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो गिर्जाफोराव खुलुमनाय सिबिनाया जागायजेनबाय 24 मोना बिलियाव इसोरखौ खुलुमदों सिबिदों 25आव खुलुमदों सिबिदों 26आव खुलुमदों सिबिदों आरो बिनि उनाव बरदिननि रंजानायखौ लानानै नखर नखर मोसाथिंदों केरल डेन्स खालामदों जों बयबो बे बाथ्राखौ मोजाङै मोनथिगौ नाथाय अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरिफोर मोनसे बेबायदि भिडिअ क्लिप सफैदों दा बै भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नोंथांमोना अलरेडि इन्ट्र'आव नोंथांमोना एसे नुखाबाय ट्रेलार हिसाबै जे मोनसे बेबायदि भिडिअ क्लिप फैदों जेरावहाय सासे फंबाय आदिबासि फंबाया मोनसे मोजां भिडिअ बानायदों बिथाङा भिडिअआव बुंदों जाहैबाय जे बर' ख्रिस्टियानफोरा गुबुननि आदिबासिनि मेथाइखौ लानानै मानो मोसादों गावनि कालचारखौ मानो बावलांदों बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ एबा गावनि कालचारखौ नागारनानै गावनि हारिनि मेथाइफोरखौ नागारनानै मानो गुबुन हारिनि मेथाइफोरखौ दामनानै मोसादों रंजादों बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप मोनसे भाइरेल जानानै दङ दा बेखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोनो नागिरदों आरो नोंथांमोना मोजाङै नायगोन आरो बिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो बेखौ नोंथांमोना कमेन्टआव बुंब्लानो जाबाय दे अब्ला नोंथांमोना बेखौ नायग्रोदो हमनी के आदिवासी के डांस गाना के की खातिर तोहनी यूज करके हेरी करो था उतना दिन तो बहुत चीज दूर करत रहा हमनी के हैं एसटी के जखन बात चलत रहे एखन तोहनी ईटा केले करो था तोहनी हमनी के इतना दिन बहुत ब्याह बात रहा तोहनी के এখন शरम नहीं लागो थे निकी जे आदिवासी गिला के गाना बजना में तोहनी नाचो था हमनी के आदिवासी रीति रिवाज जोंटा हमनी डांस करे लोहेटा के यूज करो था तोहनी उतना दिन हमनी आदिवासी गिला के तोहनी विरोध करला एसटी के बीच में तोहनी जे ई तमाशा खड़ा करके रखला এখন तोहनी के शरम नहीं लागो थे निकी हैं जय जोहार जय आदिवासी ए मान के सबक सिखाई के लगी और हमनी के कल्चर के जे सॉन्ग गिला यूज करते डांस गिला इनकेटा गलत लगे उमान के निजर के कल्चर और उमान के निजर गाना निजर डांस के करबो लगे सिले इटा बेया है के जायफोरा गोसो होनानै खोनासंदों नोंथांमोना बयबो बिथांनि बुंनाय बाथ्राखौ रोखायै बुजिबाय होननानै आं मिजिंथिदों मानोना बिथांनि जिथु बुंनाय राव बियो जुदि आदिबासिब्लाबो गोरा आदिबासि नङा प्राय हिन्दीजोंनो समानफ्राम आदिबासि दा बिथाङा बुंदों जाहैबाय जे बर' ख्रिस्टियानफोरा गावनि क्रिसमासाव जि रंजानाय बै रंजानायाव मानो बर' मेथाइजों रंजायाखै मानो आदिबासिजों रंजादों आरो बेजों लोगोसे बिथाङा एसटी होनाय होयै एसटी लानाय लायै एसटीनिबो माखासे बाथ्राफोरखौ बुजाब देरलांदों जे बर'फोरा जोंनो एसटीखौनो होनो नागिराखै अब्ला नोंसोर मानो आदिबासिनि मेथाइखौ लानानै मोसादों एबा आदिबासिजों रंजादों आदिबासिनि कालचारखौ मानो लादों खावदों बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंलांदों जानांगौ अनजाग्रा नायगिरिफोर बिथाङा बबेनि आंबो बेखौ मोनथिला नाथाय बिथाङा जानो हागौ सासे जिसु ख्रिस्टखौ मोनथिनाय सुबुं नङा जिसु ख्रिस्टखौ मोनथिनाय एबा नाजावनाय सुबुं मोनब्ला बिथाङा बे रावखौ सोदोबफोरखौ बाहायनाय नङामोन जे जोङो आसामाव दिनै रंजा बाजायै बयबो मोनफ्रोमबो हारिजों लोगोसे खौसेयै दङ आरो खौसेयैनो थागासिनो दङ जोंनियाव बेबायदि एना एनि जेबो गैया आरो मोनसे बाथ्राया रोखा ख्रिस्ट'जों लोगोसे थानाया ख्रिस्ट'जों थांना थानाया जिसु ख्रिस्ट'खौ सिबिनाया जोंहा खौसे अनजाग्रा नायगिरिफोर जों मोनथिगौ जोंनि गिर्जाफोराव जेब्ला जोङो फाइलाय माबाफोर सभाफोर खालामो माबाफोर प्रग्रामफोर दायो जोंनि प्रग्रामफोराव जोंनि रंजानायफोराव मोनफ्रोमबो हारिनि सुबुंफोरा थायो आरो लोगोसे मोनफ्रोमबो हारिखौ सन्मान होनानै मान होनानै जोङो बेनि कालचारफोरखौ जोङो दिन्थिलायो दिनै जोङो नुनो मोनदों नंगौ अनजाग्रा नायगिरिफोर बे बाथ्राया सैथो जोंनि बर' ख्रिस्टियान जि क्रिसमास दङ बे क्रिसमासनि समाव आदिबासिल' नङा आदिबासिनि मेथाइयावल' मोसादों बे नङा बबेबा मण्डलियाव जानांगौ नेपालि मेथाइयावबो नेपालि गानावबो मोसादों हिन्दी रावनि जिथु मेथाइ दङ बेजोंबो मोसादों सोरबाया इंलिसनिजोंबो मोसादों सोरबाया एसामिस रावनिजोंबो मोसादों नाथाय जों जे बबेबा आदिबासि मेथाइजों मोसानायाव बबेबा नेपालिजों मोसानायाव बबेबा एसामिस मेथाइयाव मोसानायाव जों जे जोंनि कालचारखौ बावगारलांगोन जों जे जोंनि हारिमुखौ नागारलांगोन बे माब्लाबाबो नङा बे जाहैबाय जोंनि मोनसे रंजानाय
बे रंजानायाव जोङो गुबुन गुबुन राव एबा गुबुन गुबुन जातिनि जि मेथाइफोर दङ, जि मेथाइफोरा जिसु ख्रिस्ट'खौ बाख्नायदों, जि मेथाइफोरा जिसु ख्रिस्ट'नि जय जयकार खालामदों, बैफोर मेथाइफोरखौ लानानै जानांगौ बबेबा गुबुन गुबुन मण्डलिफोराव बेफोरखौ खालामदों। जों बेखौ मोननो हादों आरो बे जाय सेंग्रा आदिबासि सेंग्राया बुंदों, बिथांनि बुंनायनि गेजेरजों जोङो मोन्थिदों आरो अलरेडि बे नंखागौ आरो बे जाखायोखा। मोनफ्रोमबो मण्डलिफोराव बेफोरखौ जोङो नुयो। दा बाथ्राया जाहैबाय, अनजाग्रा नायगिरिफोर, पजिटिभलि जेब्ला जोङो सानो, जोङो नेगेटिभलि साननांगौ बाथ्रा गैया। बिथांनि बुंनायनि सायावबो रेसपेक्ट दोननानै, नंगौ अनजाग्रा नायगिरिफोर, बिथांनि बुंनायनि सायावबो रेसपेक्ट दोननानै हानायमानिखौ जों जोंनि रावनि जिथु मेथाइफोर दङ, बै मेथाइफोरनि गेजेरजों जोङो रंजायोब्ला साबसिननिख्रुइ साबसिनबो जागोन, मोजांसिननिख्रुइ मोजांसिनबो जागोन। नायगिरि नोंथांमोन, आरोबाव मोनसे बाथ्राखौबो गोसोखांहोनो नागिरदों, बुंफिननानै होनो नागिरदों एबा बुंनानै होनो नागिरदों। बे जाहैबाय नट अनलि आदिबासिनि बाथ्राल' नङा, बर'नि बाथ्रा नङा, एसामिसनि बाथ्रा नङा, नेपालिनि बाथ्रा नङा एबा हारिनिनो बाथ्रा नङा। बे जाहैबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, जों मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन। बे जाहैबाय ख्रिस्ट'नियाव जों खौसे, जों जेखि हारिनि मानसि जाया मानो। दा बेनिखायनो जों ख्रिस्टियानफोरनि गेजेराव जों मा खालामो, गासैनिखौबो जोङो नेवसिलायालाबानो जों खौसेयै मोनफ्रोमबो हारिनि, मोनफ्रोमबो रावनि सायाव जोङो जिखुनु फरब जाया मानो, जिखुनु जोंनि फारिलाइफोर जाया मानो, जोङो रेसपेक्ट होलायलायनानै जोङो मोनफ्रोमबो भाषानि जिथु ख्रिस्टियान मेथाइफोर दङ, बै मेथाइफोराव जोङो मोसायो। बे जाहैबाय मानो? बे जाहैबाय जोङो ख्रिस्ट'नियाव खौसे। ख्रिस्ट'नियाव जोंहा गुबुन गुबुन हारिनि बाथ्रा गैया, नाथाय जों ख्रिस्ट'नियाव खौसे। बेयावखायनो जोंनियाव मुगैलायनाय गैयैखायनो जोङो बबेबा आदिबासिनि, नेपालिनि, एसामिसनि, हिन्दीनि, माब्लाबा पान्जाबिनि आलादा आलादा रावनि मेथाइ, जि मेथाइफोरा जिसु ख्रिस्ट'खौ बाख्नायो, जिसु ख्रिस्ट'खौ जय जयकार खालामो, जों बैफोर मेथाइनि सायावनो जों गोबाङानो मोसायो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, एसे आवगायावनो आं बुंखाबाय, जाय सेंग्राया मेडियायाव बेफोर बाथ्राखौ बुंदों, बिथाङा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय सेंग्रा जानाय नङा। जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय सेंग्रामोनब्ला बिथाङा मोनथिखागौमोन। मानोना जों आसामाव जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय ख्रिस्टियानफोर दङ, जों आसामाव जों खौसे जानानै दङ। जोंनियाव हारिनि बाथ्राखौ लानानै जोङो मुगैलायनायनि बाथ्राखौ बुङा आरो जोंनियाव गैया। जोङो ख्रिस्ट'नियाव जोङो खौसे। दा बेयावखाय जों खौसेखाय बबेबा एसामिस सुबुंफोरा, एसामिस जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, बिथांमोनाबो जोंनि बर'नि मेथाइखौ लानानै माब्लाबा मोसादों। जि आसामाव थानाय जि आदिबासिफोर दङ, आदिबासिनि गेजेराव जि आदिबासिफोर दङ, बिथांमोनाबो बिथांमोननि फारिलाइफोराव जेब्ला फारिलाइफोर जायो, सभाफोर जायो, माबा मोनसे प्रग्रामफोर जायो, बैबायदि समफोराव जोंनि बर' मेथाइफोरखौ लानानै बिथांमोनाबो मोसादों आरो बर'फोरनोबो मोसानो थाखाय बाहागोफोरखौ होयो। नेपालिफोरनि गेजेराव नेपालिफोराबो जोंनि बर' मेथाइफोरखौ लानानै मोसादों। बेबायदिखौ जोङो खौसेथिखौ जोङो नुनो मोनदों। दा बेयावखाय केबल बर'फोरा बरदिनाव आदिबासि मेथाइखौ लानानै मोसादों बे नङा, नाथाय आसामाव थानाय गोबां ख्रिस्ट'खौ नाजावनाय, जिसुखौ नाजावनाय सुबुंफोरानो जों खौसेखाय बियो बिनि मेथाइयाव, बैयो बिनि मेथाइयाव, बेबायदि मेथाइफोराव जोङो मोसायो, रंजायो। दा बेनि गेजेरजों आं बेखौ बुंनो नागिराखैदि जों बर' ख्रिस्टियानफोरा जे जोंनि बर'नि मोसानाय, बर'नि दामनाय देनायजों, बर'नि जिथु देंखो दङ, बर'नि जिथु राव दङ, बै मेथाइफोरखौ नागारनानै गुबुन हारिनिजोंसो मोसानांगौ, आं बेखौ बुंनो नागिराखै आरो बेखौ बुङा। नाथाय बेखौल'सो बुंदों जे बै सेंग्राया जिथु बुंनाय, मानो बर' ख्रिस्टियानफोरा आदिबासिनि मेथाइखौ मानो मोसाखो होननायाव आं बेखौनो बुंदों दि जों बयबो ख्रिस्ट'नियाव खौसे। दा बेवहाय जोंनियाव जेबो मुगैलायनाय गैयैखाय जोङो बयनिबो भाषाजों जोङो रंजायो आरो बे रंजानाय जाहोना जाहैबाय बबेबा रमान्टिक मेथाइआव नङा, बबेबा संसारनि मेथाइफोरजों नङा, बबेबा माबा मोनसे आलादा आलादा रोखोमनि मेथाइफोरजों नङा। बे जाहैबाय जि मेथाइया जिसु ख्रिस्ट'खौ बाख्नायो, जि मेथाइया जिसु ख्रिस्ट'खौ गौरब होयो, प्रशंसा होयो, बैबायदि मेथाइफोरजों जोङो रंजायो आरो बे जाहैबाय जोंनि खौसेथि। दे अब्ला अनजाग्रा नायगिरि ख्रिस्ट'नि बिसार नोंथांमोन, आं गोबां बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखसै एबा हास्थायाखसै। नोंथांमोना अलरेडि बुजिजोबखाबाय, मोनथिजोबखाबाय, बै सेंग्रानि बुंनाय बाथ्राफोरखौ मोनथिबाय। आरो जोङो जेब्ला पजिटिभलि सानो, जोङो बिथांनि बुंनायखौ गाज्रि मोनथावना बाथ्रा जेबो गैया। बिथाङा जोंखौ गाज्रि बुङाखै, बिथाङा साजेसन हरदों, फोरोंदों, बेबायदि बाथ्राखौसो जोंनो फोरमायदों। दा बेयावहाय फैबाय थानाय समाव
साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, गोसोआव दोनगोन, जेन फैबाय थानाय समफोराव जेसेबां हायो गावनिनो भाषानि, गावनिनो रावनि, गावनिनो हारिमुनि गाननाय जोमनाय दामनाय देनायजों लानानै इसोरखौ जेन जोङो खुलुमनो हायो, सिबिनो हायो आरो हानायमानि जा सेंग्रा सिख्लाफोरा, जाय सुबुंफोरा इसोरनि मेथाइफोरखौ बानायो, गस्पेल मेथाइफोरखौ बानायो, जेन मोजाङै मोसानो हानाय मेथाइफोरखौबो बानायगोन, जेन जोंनि मण्डलिनि फोथायारिफोरा बै मेथाइफोरजों बरदिननि समाव गाजा गोमजायै मोसानो हागोन आरो बै इसोरखौ बाख्नायनो हागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बेसेयावनो दोनथ'नोसै। सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो आरो लोगोसेनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा सोलोंखो एबा बै सेंग्रानि, आदिबासि सेंग्रानि बुंनायनि सायाव नोंथांमोनहा मा साननाय दङ बेखौ कमेन्टआव मोन्थिहोदो। थेंक इउ।